नै जोंहा बेहाय स्टुडेन्टआनो फैलायबाय दिनै जोंहा दङ जेसा सादा जोंहा बर' फिल्मनि मुंदांखा फावखुंगुर सोर फेभरेट एक्टर एक्ट्रिस नर्मेल माने टटेल अल इन्डिया माने इन्डियाखौल' बुं बर'निखौ एक्सट्रा सिंगोन इन्डियानि बलिउडफोरनिबाबो बलिउडफोरनिबाबो दे होमबालाय आङो मोजां मोननाय एक्टर एक्ट्रेस बिदि स्पेसिफिक गैयालै आं बांद्राय मुभिफोराव इमान माबा गैया इन्ट्रेस्ट गैया औ बाट ओरैनो मोजां मोननाय आं सलमान खानखौ मोजां मोनो माय एसआरकेखौबो मोजां मोनो शाहरुख खान जन आब्राहामखौबो मोजां मोनो सिनो आं सलमानखौ मोजां मोनो आङो सलमान आंनि माबा आंबो सलमान खानखौ बिराद मोजां मोनो निफ्राय एक्ट्रेसालाय एक्ट्रेस हिसाबाव माने एक्टिंफोरखौ बुङा बाट आं प्रियांका चोपड़ाखौ पार्सनेलि मोजां मोनो बियो बिराद मटिभेट खालामो रणबीर कापुरखौलाय रणबीर कापुरखौबो मोजां मोनो माने बर'आवलाय दंना गैया बर'आव बिदि लास्ट टाइम आं दाखा जोमनायखौ नायदोंमोन मनालिसानि एक्टिंखौ आं बिराद मोजां मोनदों आरो आब' हेलिना बेखौबो माने मोजां मोनो आरोना बिनि एक्टिंखौबो ओमफ्राय एक्टरावथ' आदा लिंसार थिगानो दं अके दे खामानि मावदों होमबा खामानि मावगासिनो नै सासेया जोंनिया नैबे सासे जोंना गोदान रल बानायदों देलाय फेमास जानो हागौ इयो आंनि बायदिब्ला हाय बुंना होदो हेलौ आंनि प्रेडिक्सन इयो मानसिफोरा इखौ एसे मेगन खेबनो हागौ आंबो सानो बेखौ पार्सनेलि आंबो फिल खालामदों नङा जाया नंगौ दे आले लं शॉट गो रोलिंग एक्शन मोनसे सिन जोबथ'बाय जोंहा नै मोनसे सरप्राइज रलाव जोंहा आदा जेसा दङ आदा मा खबर हेलौ मोजां बरिया आदाया नै आदा प्रबिनजों बेसेबा गोबां उनावसो खालामबायना सुट गेजेराव एसे ब्रेक जादोंमोन माने समफोरा मिलायलाया बिथाङा खबर होबाबो फैनो हायामोन बिदि जाबाय थायोमोन दिनै बोरैबा आदाखौ आंनि बिखा आदा खर' गेदेराव नुदोंमोनलै आङो बेनि सिगाङाव माबाफोर मुभि दंमोन नामा दानिया बेनि सिगाङावथ' ओरैनो 2007आव अखाफोरनि सोराङाव फासिन आदसा इयाव ओमफ्राय माबाजों कनकसा बर'नि बेनिफ्राय बिदिनो जमराजानि बार्थडे दंमोन इयावबो दं दे गुवाहाटिनिफ्राय बेनिफ्राय प्रबिन दासो मिस्टार बड'लेण्डआव फार्स्ट मिस्टार बड'लेण्डआव दंमोन ना ओमफ्राय आदानिया नोंनिया माबाया मा जागोन ओइ गोदान मुभिया गोदान मुभि फैनो गोनाङाथ' मोननै मोनथामसो दङ आखाइयाव बर'नि थै होननाय मोनसे फैगासिनो क'क्राझारनिफ्राय बेनिफ्राय आरो ओरै राङापारानिफ्राय माबा ओइ गोसोआ बोराया होननाय मोनसे फैगासिनो आरो बेबायदिनो माखासे आरो लाइनाव नांना दङ दे सम मिलायना माखा मावनो हायो ओमफ्राय आदा नै माबानि थाखाय सायख'नो थाखाय माबा बेस्ट डाइरेक्सन मोननायनि थाखाय कंग्रेचुलेसन थाबाय थेंक इउ दे होमबा ना थेंक इउ नै गोदानै हाबा जानाय हिनजाव दानि एक्टिंखौ नायनो थाखाय मानसिफोर फैदो नै जोंहा दिनै बेहाय नाइट शुट दङ मोनसे सिन दङ सोलिनाय जाबाय